खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। जोङो सोरखौबा आथिं फारनै गैयै नुबाथाय बा आखाइ फारसे गैयै नुबाथाय बिसोरखौ जोङो जेरावखि नुवाथों मानो जोङो 10 रां बा 20 रां जि आखायाव रां थायो गरनै बिसोरनो होलाङो जाहाथे बिसोरो मोजाङै जालांथों। नाथाय दिनैनि भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेफोरबायदि मानसियाबो इमान एसे गाज्रि खामानि मावनो हागौ जाय खामानिखौ माने नोंथांमोना सानथावानो बेफोरबायदि मानसिया जे बेफोरबायदि खामानि मावगोन होननानै। आरो बे जाथाया दा बर्तमान जोंनि गासै इन्डियायावबो फोसावजोबनाय जादों आरो लोगोसे भाइरेलबो जाजोबदों। मानोना बे जाथायखौ गासैबो बुंदों जे निर्भया केस 2 होननानै। निर्भया केसखौ नोंथांमोना गासैबो गोसोआव दोङो जानो हागौ। दिल्लीयाव सासे लाइमोनखौ माबोरै रेप खालामदोंमोन, बेनि उनाव बोसोरनै उनाव बिनि जि दायनिगिरिफोरखौ साजा होनाय जायो। आरो थिग बिदिनो दा थांनाय 11 अक्ट'बर खालि बिराद गेदेर मोनसे जाथाय जालांदो बै दिल्लीयावनो। जाय जाथायखौ बै जायगानि एसपि ऐश्वर्य सिंहआ गासै पुलिसफोरखौ बुंदो जेब्लासिम बै दायनिगिरिफोरा हमजाया नोंथांमोना ओंखाम जानाय बा रेस्ट खालामनाय बाथ्राखौ बावलां। दा मा जाखो बे जाथाया, माबोरै जाखो, बै गासै डिटेल्सखौ बे भिडिअनि थ्रुयै आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। मानोना जोबोद दुखुनांथाव जाथाय। सासे लाइमोन उरिस्सानिफ्राय दिल्लीयाव थाङो आरो उरिस्सायावनो बियो BA कमप्लिट खालामो आर्ट्सआव, लोगोसे ससियेल वर्कनि डिग्रिबो बियो लाखानाय आरो लोगोसे नार्सबो फरायखानाय। बिनि उनाव बियो दिल्लीयाव थांनानै साननैसो नार्सनि खामानिबो मावो। नाथाय बिहा गोसोआ मा जानाय, गासै खामानिफोरखौ बियो गारनानै बियो सानबाय आङो ससियेल वर्क खामानिखौनो मावगोन। मानोना बे खामानिखौ मावनानै आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनो। आङो गरिब मानसिफोरखौ हेल्प खालामगोन आरो लोगोसे हिन्जावफोरजों मोनसे NGO दायो। बिसोरो लेडिसफोरखौ माबोरै स्ट्रं लाखिनांगौ, माबोरै बिसोरखौ माने लेसनफोरखौ होनांगौ, माबोरै बे संसाराव माबोरै जानांगौ, माबोरै सेफटि थानांगौ, बेफोरखौ माने बियो ससियेल वर्क खामानिखौ मावो। आरो बिदि मावै मावै सानसे ओरैबायदि सम फैयो, माबा मोनसे कारनाव बै लाइमोना एसे दिमागा खामानि होयै जालाङो। आरो बै खामानि होयै जालांनायाव बियो जेराव थायोमोन बे जायगाफोरखौ गारनानै बियो फुटपाथआव थानो हमो। आरो बिदिनो गोबाव समनिफ्रायनो फुटपाथआव थायै थायै बिखालिबो बियो बै फुटपाथखौनो थाबायबायदोंमोन। नाथाय बै फुटपाथ जिङावनो थानाय सासे आथिं फारनैबो गैयै, मुङा जाबाय सामसुल। आरो लोगोसे बिनि खाथियावनो भाङा सिङा फानग्रा गाज्रि बेसादफोरखौ बायनानै बियो फानो। बै मानसि जायनि मुङा जाबाय प्रमद, बैसोर सानैबो बिखौ बुद्रुनानै बिनि जिङाव जि एसे हाग्रा बारि दंमोन बै हाग्रा बारियाव लाना थाङो। लाना थांनानै सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे फाला बदलै बहुद गोबाव बैजों बै गाज्रि खामानि मावो। आरो बै खामानिखौ मावनायखौ सासे अट' ड्राइभारा नुयो जायनि मुङा जाबाय प्रभु। बै प्रभुआ बैसोरो खामानि मावखांनानै बिखौ दिखांनानै अट'आव लाना थाङो। अट'आव लाना थांनानै बियो एसे गोजानाव लाना थांना बे अट' सायावनो बेसेबांबा गोबाव बिबो बै खामानिखौनो मावो। मावनानै बिखौ आधा जि गानहोनानै बेखौ लामायाव गारनानै थाङो। नाथाय बै समाव बै लाइमोना एसे दिमागा खामानि होयैखाय बियो जेबो रावनिबो सिगाङाव जेबो बुङा। बियो बिदिनो आधा जि लानानै बै गासै दिल्ली सहराव थाबायथिंबाय थायो। इमान बुरजा मानसि थांलाय फैलाय खालामो, रावबो बिनिखै नोजोर होआ। जाय जेरै नोजोर होनो हागौ बिदिनो होदो आरो थांदो। नाथाय रावबो खनसे ओंखारनानै बिनि
अबस्थाखौ नायाखै बिनि माने मादि दुखुआव दोङो बिखौ रावबो सोंफिनाखै। नाथाय सासे नेभिनि अफिसार बिथांनि नोजोराव गोलैयो बै लाइमोना आरो बियो थांनानै खाथियाव थांना नायहैयो बिनि प्राइभेट पार्टनिफ्राय बिराद गोबाङै माने थै बोहैगासिनो दङ आरो बै थै बोहैबाय थानायखौ नुनानै लोगो लोगो बियो आइडिया खालामखायो माबा मोनसे गेदेर केस जाखादो आरो बिनि उनाव बियो पुलिसखौ फन हरो। पुलिसफोरा लोगो लोगो बेयाव फैनानै एम्स हस्पिटालाव एडमिट खालामो आरो बै एम्स हस्पिटालाव एडमिट खालामनाया जुदि एसे गोबाव जानायमोनबा बै लाइमोना दिनै बे दुनियाव थांनानै थानाय नङामोन। आरो बिनि उनाव बै पुलिसनि जि एसपि ऐश्वर्य सिं बै जायगानि बिथाङा बेनाव गोबां सोंनो नाजायो, नाथाय बियो सिगांनिफ्रायनो दिमागा प्रब्लेम आरो लोगोसे बिसोरो बेफोरबायदि मावनायनि उनाव बियो रावजोंबो जेबो रायलायाखै। सिरि सिरि बियो उन्दुनानै थाबाय थायो आरो मेगनखैजा बिहा मोदैया गगासिनो थायो। बिनि उनाव पुलिसफोरा बिनि गासै डिटेल्सफोरखौ नागिरो, मा मावोमोन मा खालामोमोन आरो बिनि जे उननि खामानि मावनायनि गासै डिटेल्सफोरखौ मोननानै पुलिसफोराबो मेगन मोदै गयो। मानोना सासे हिन्जाव मानसिया उरिस्सानिफ्राय दिल्लीयाव थाङो सुबुंफोरखौ हेल्प खालामनो थाखाय, ससियेल वर्क खालामनो थाखाय, नाथाय बिहा उल्था बिखौनो ओरैबायदि दुखु होयो, ओरैबायदि खस्थ' होयो बै जोंनि जि कलिजुगनि मानसिफोर। जोबोद दुखुनांथाव, बेफोरखौ जेब्लाबो सानथावथारा बेफोरबायदि जागोन होननानै। आरो बिनि उनाव बै पुलिसफोरा सासे थिग गाव बायदिनो ससियेल वर्कार बानायनानै सासे लेडिसखौ बै लाइमोनजों दोनफायो आरो बिजों रायज्लाय उनाव बियो जेब्ला फोथायनाय मोनो जे आंनि दुखुथिया जिबननि जि आंनि जारिमिन, बे जारिमिनखौ खोनासंनो थाखाय सोरबा फैमारदो, अब्ला बियो खोब गाबो आरो गाबनानै गावनि गासै दुखुथिया जिबननि बाथ्राफोरखौ फारसेनिफ्राय बियो खोन्थाजोबो। आरो खोन्थाजोबनायनि उनाव पुलिसफोरा लोगो लोगो 700 CCTV बिथांमोना चेक खालामो आरो लोगोसे 100 जन अट' ड्राइभारखौबो एरेस्ट खालामोमोन। खालामनानै उनाव लास्टाव बै 3 मानसिया हमजायो, जेराव सासे भाङा सिङा फानग्रा प्रमद आरो सासे भिखारि आथिं फारनै गैयै सामसुल आरो लोगोसे बै अट' ड्राइभार प्रभु। गतिके नोंथांमोना साननानै नाय बेसेबां गेदेर मोनसे बिथांमोना क्राइम मावदो, जाय क्राइमखौ सानथावथारा। नोंथांमोना नुनानै आसरित मोनगोन जे बेफोरबायदि आथिं फारनै गैयै जायखौ जोङो अनखांखां मोननानै 10 थाखा बा थाइबा होनानै थाङो, बै मानसिया दिनै बेफोरबायदि खामानि मावदो। आरो आङो बे भिडिअनि थ्रुयै आपिल खालामो जोंनि जि गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ जाहाथे खोब थाबैनो फास्ट ट्रेकआव बिसोरनि केसखौ सालायनानै बिथांमोनखौ जाहाथे फासि होयो। नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट्स बक्सआव लिरहर। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ।